सिगांथारावनो गासै निउस नायगिरि बिथांमोननिसिम जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जानानै दिनै जोङो बेयाव मोनसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बेवहाय आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर फैनायजों दिनै गवालपारा डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि गोदानै आबुं मोनसे कमिटि दाफुंनाय जादों। बेवहाय जोङो आफादगिरि हिसाबै मोननो हादों मानगोनां ज्योतिर्मय बर' प्रेसिडेन्ट हिसाबै आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जों मोननो हादों बिजय दैमारि आरो रां दोनथुमगिरि हिसाबै जों मोननो हादों अरायदाव बसुमतारी आरो अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै जों मोननो हादों कमल खाख्लारि। बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानो जे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै गोबांथार एनडिएफबिनि माखासे जि गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जि एग्रिमेन्ट जानाय बिटिआर एग्रिमेन्ट जानाय बेयाव जोंनि जि एमअएसआव थानाय माखासे एनडिएफबिनि जि दफायाव लिरखानानै थानाय दिनैसिम एनडिएफबिनि जि समस्या बेयो दिनैसिम जोबनानै थाङाखै। गोबांथार जोङो नाजादोंमोन खावलायदोंमोन दिनैसिम नाथाय जोंनि खावलायनाय आरो जोंनि दाबिनायखौ दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआरआ दिनैसिम जेबो मावफुंना होनो हायाखै। बेनि थाखायनो दिनै जोङो मोनसे गोदानै प्लेटफर्म दाफिननानै लानो गोनां जादों। बेनि मुङानो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि। बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दानायजों लोगोसे जोङो मोनसे मट' लादों। बे मट'आनो जाहैबाय पिस हारमनि डेभेलपमेन्ट अफ द पिपल। बे मट'खौ लानानैबो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ सारा आसामावनो मोनफ्रोमबो जायगायाव बर' सुबुं थानाय जायगाफोराव दिनै बे खामानिखौ मावबाय थादों। दिनैबो जोङो गवालपारा डिस्ट्रिक्टनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि गासै कलिग्सफोर बिथांमोनखौ जोङो खावलायदों बे इउनाइटेड फराम अफ एनडिएफबि दिनैहाय गवालपारा डिस्ट्रिक्ट जों दानानै लानो हाबाय। बेनि गेजेरजों जेन गासै गवालपारा डिस्ट्रिक्टआव माखासे समाजारि गाज्रि आखुथाय जेरै ड्राग्स जानाय जौ जुवा बेजों लोगोसे उन्दै बैसोआव हाबा लानाय बायदि बायदि गाज्रि आखल आखु बेफोरखौ नोजोर बोनानै जेन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बेफोरनि खामानि मावलाङो आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो जों खावलायदों जुदि ओनसोलाव बा जायगाफ्राव जुदि रायजो राजाफ्रा बेफोर माखासे गाज्रि जि आखल आखु बा समस्याफोरखौ सोदांनो हायाखैब्ला बा मावफुंनो हायाखैब्ला जोंनि दानि जे गवालपारा डिस्ट्रिक्टआव दाजानाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बिबानगिरिफोरखौ लोगो लानानै नोंथांमोना जयैनो बे माखासे समाजारि गाज्रि हाबाफोरखौ बिसोरनि एगेन्स्टआव खामानि मावनायाव नोंथांमोनाबो जेन जोंनि सोद्रोमाफोरखौ लिंहरो आरो ज'यै खामानिखौ मावलाङो। आरो जोंनि थांखिया बेनो दे जों खालि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खालि एनडिएफबिनि थाखायल' जों खामानि मावनाय नङा। एनडिएफबिनि थाखायल' जों बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों दानाय जायाखै। जों गासै बर' हारिनि थाखायनो जोङो बर' रायजो राजा गासै सुबुं माहारिनि थाखायनो जों दानानै लादों जायनि थाखाय जों मट'खौनो पिस हारमनि डेभेलपमेन्ट अफ द पिपल होननानै जों दोननाय जाखादों। खोनानो मोनदों 2025 मायथाइयाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ इलेक्सन गेलेनायनि मोनसे खुगाजों खुगा सावरायलायबाय थानायखौ जों खोनाबाय थादों। नोंथांमोना मा बुंनो सानो? नंगौ जोंनिसिमबो गोबां बाथ्रा बेबायदि फैबाय थादों। जे फैबाय थानाय जे
2025 मायथाइयाव बिटिआरआव बिटिसिनि मोनसे इलेक्सन जागोन। बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ बिसायख'थि गेलेगोन होननानै गोबां मानसिया रायलायसावदों आरो जोंनिसिमबो बे बाथ्राफ्रा फैदों। नाथाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै डिस्ट्रिक्ट लेभेलानो जा सेन्ट्रेल लेभेलानो जा दिनैसिम बेबायदि आबुङै बा गुवारै सावरायनानै बेबायदि दिनैसिम थांखि लानाय जायाखै। जोङो गोबां समाव गोबां सावरायो, बेफोरखौ हयथ' खोनादोंबो जानो हागौ। मानो होनोबा माब्लाबा खुद्रिसारनाय फैयो जे एकर्ड खालामदों एनडिएफबिआ मोनब्रै फेक्सन ज' लोगो नांनानै मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट खालामदों। जों गोबाव सम नेबाय, 4 बोसोर नेबाय जोङो। जोंनि जे एकर्डआव थाखानाय जि दफाफोराव लिरखानाय एनडिएफबिनि जे एक्स ग्रेसिया, लोगोसे रिहेबिलिटेसन, लोगोसे जब्स, लोगोसे गासै बर' यांफोरनि जे मोनसे रिक्रुइटमेन्ट दिनैसिम जि लिरनानै दङ, बेफोर बुस्थुखौ गभर्नमेन्टआ मावनो हायाखै। गभर्नमेन्टआ टटेलि फेल एनडिएफबिफोरनि खामानि मावनायनि सायाव। जोङो दिनै बिनि थाखायनो जोङो माब्लाबा गोसोआव सानखाङो, माब्लाबा खुद्रिसारो आरो गोबाङा गोबां रोखोम बाथ्रा बुंनोबो हागौ। मानो होनोब्ला 4,000सो मार्टियार्सफोरनि गेजेराव दिनै जों खालि मोननो हादों फ्राय 500नि एसे बारासोल' जों दिनै एक्स ग्रेसिया हिसाबै जोंनि मुंख्लंफोरा मोननो हादों। बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन हिसाबै जोंनि सोद्रोमाफ्रा दिनैसिम हार्डकोर केडार हिसाबै 678 सोद्रोमाफ्रानो दिनैसिम मोनाखै। बेजों लोगोसे गभर्नमेन्टआ गावसोरनो बिनाय हिसाबै गावसोरनो होनो होननानै खोथा बुंसेयावबो फ्राय मिलिशियाफोरनि 4000सो दङ। बेखौबो बिथांमोना गावसोरनो बिदोंमोन, गावसोरनो पुलिस भेरिफिकेसन खालामदोंमोन, नाथाय दिनैसिम बिथांमोना बिनि सायाव ओरैनो थगायनानै दोननाय जादों। बेफोरखौ लानानैनो गोबां जोंनि सोद्रोमाफ्रा खुद्रिसारो। माब्लाबा फननि गेजेरजों बायदि बायदि सावरायो, माब्लाबा गावजों गाव, माब्लाबा साहा दखान बायदिसिना दखानफ्रावबो रायलायनो गोनां जायो जे फैबाय थानाय समफ्राव एनडिएफबिआ गावनो जुदि इलेक्सन गेलेया अब्ला जोंनि समस्याफ्रा जोबनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि जि गभर्नमेन्टखौ जों नुदों, 4 बोसोराव जि जोंनि बिटिआर एकर्ड खालामग्राफोरानो दिनैनि जि सरकार बेखौ सालायगासिनो दङ। दिनै बिथांमोना जोंनि समस्याखौ मावनानै होनो हायाखैब्ला फैबाय थानाय समफ्राव आरो एनडिएफबिनि अनगायै बा एकर्ड खालामग्राफोरनि अनगायै जुदि सोरबाया जुदि बे गभर्नमेन्टखौ सालायफैयोब्ला अब्ला बिसोरलाय जोंनि समस्याखौ मा समाधान खालामनो? दा बेफोरखौ नोजोर बोनानै, बेफोरखौ सिन्था खालामनानै माब्लाबा जोंनि सोद्रोमाफ्रा बा जोंनि दैदेनगिरिफ्राबो सावरायनो गोनां जायो आरो सावरायोबो जानांगौ। बेफोरखौनो लानानै दिनै बायदि बायदि मानसिफ्रा सावरायनो गोनां जादों। आरो जुदि गोनांथि जायोब्ला जोङो गेलेया नङा, गेलेनांगोनबो। रायजो राजाफ्रा जुदि जोंखौ लुबैयोब्ला आरो जोंनि समस्याखौ जुदि समाधान खालामनोब्ला जोङो गेलेया नङा, गेलेनोबो गोनां जागोन। मानो होनोब्ला दिनैसिम जोंनि गोथां मुंख्लंफोर जेलाव दङ। दिनैनि दिनाव थानाय जि गभर्नमेन्टनि जि सोद्रोमाफोर EMGMफोर, नाथाय दिनैसिम बिथांमोनाथ' जेलाव साबैसे दं दिनैसिम बिथांमोना खबर लाहैफेराखै, थांफेराखै। बबे जेलाव साबैसे दङ, साबैसे मुंख्लं दङ, साबैसे NIA केसाव दङ, साबैसे थादानि केसाव दङ, साबैसे CBIनि केसाव दङ, दिनैसिम भुटानाव सोर साबैसे जेलाव दं, नेपालाव सोर दङ, दिनैसिम रावबो बिथांमोना मिथिया। दिनै जोङो निउसाव बुंबाय, निउसखौ खोनासंनानै हयथ' माब्लाबा बिथांमोना बुंनो हागौ, नाथाय जों मिथिनायाव, जोंनि नुनायाव बिथांमोना माब्लाबाबो दिनैसिम जेलाव थांफेराखै। बिथांमोना मा अबस्थायाव दङ बिथांमोना खबर लाफेराखै। बेजों लोगोसे बिथांमोना जि न'खरफ्राव दिनै बिथांमोननि हिन्जावफ्रा हाजिरा मावदों, सोरनिबा हिन्जावफ्रा फिसायखौ नेयै नेयै मोनैयाव दिनै खारलांनो गोनां जादों, खारलांदों। दिनै सोरबाया दिनै फासि नांनानै थैनो गोनां जादों। बिथांमोना नाथाय जोंनि 34 इयार्स नांनायनि जि जिउ जों मोननाय बिटिआर, बेयाव बिथांमोना रंजागासिनो दं, सासन खालामगासिनो दं, खुसि खालामगासिनो दं। जोंनि थैनि साजों थांनानै बिथांमोना दिनै बेबायदि रंजादों, खुसि खालामदों। जों बेखौ बुंनो लुबैयो। माब्लाबा जोङो माने गोसोआव दुखु फैयो। खोथा बुंथावथारि बाथ्राफोरखौबो जोङो बुंनानै होनो गोनां जायो। मानो होनोब्ला नांनाय समावबो जों बिथांमोननि
थोननायावनो माब्लाबा मावथावै सानफेरथारै जाथावथारै खामानिफोरखौबो जों मावनानै फैनो गोनां जादों बारसोम फैनो गोनां जादों दिनै जोंनि सोद्रोमाफ्रा अबे बांलादेशआव सोर मुंख्लं जानानै थाबोखो दिनै म्यानमाराव सोरनि गोथै दङ सोरनि हारा दङ भुटानाव सोरनि हारा दङ बिथांमोना जेबो मिथिया मोनथिसेयावबो मोनथियै बायदि खालामनानै दङ बेनिखायनो जों दुखु मोनो दिनैनि दिनाव जे इउनाइटेड फराम अफ NDFB जे नेक्स्ट बाराव इलेक्सन गेलेया बेबो जाथावबो नङा गेलेनोबो हागौ आरोखि